नोंनि फिसा भबिसआ जिहेतु मोजां सासे डाक्टर जानो थाखाय खाबु मोनबाय बिमा हिसाबै दिनैनि तारिखाव माबायदि मोनदों? गोसोआव गोजोननाय मोनदों जे गथ'आ देरहासार जानो हाबाय बेखौ जों गोजोननाय मोनदों। दिनै जिहेतु बै उन्दै समाव माबायदिमोन भबिसआ? उन्दै समावनो जेनेबा साननाय हनायफ्रा एसे जुदाखामोन जे इदि फां फुं साननाय बा गाज्रि साननाय बेबायदि गोसो गैयामोन। साननाया एसे जुदा रोखोमनिमोन जेनेबा बाथ्रा रायलायनायफोरावनो जों हमनो हायोमोन जे साननाया माबायदि बेफोराव जों हमनो हायोमोन आरो। सानदोंमोन ना बेबायदि माब्लाबा बे उनाव बेबायदि डक्टरखौ फरायनो खाबु मोनगोन बा जानो हागोन होनना सानदोंमोन ना? बिदिखौथ' जेनेबा साननाया सानाखैमोन अब्लाबो जों जेब्ला नाजाबाय जे नाजानायनि गेजेरजों आनजाद होनानै उथ्रिसारनानै जे बिसिम मोनहैबाय बेबो गथ'निबो नाजानाय दोङो लोगोसे जोंनिबो नाजानाय दोङो जे मोजाङै फरायनांगोन मोजाङै माबा खालामनांगोन गाज्रि लामाजों थांनाङा लोगोखौ मिलायनानै सायख'नानै बा गोरोबना था बिदि जोङो बुङोमोन आरो। आंनि बायदिब्ला सासे बिमाया मोजां जानाया जोबोद गोनां माने बिमायानो बयनिसाय गुदि जे जोंहा बिफाफोरा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङो बिसोर गथ'खौ नायनो सम मोना जिहेथु जोंनो गथ'जों थाफाबाय थायो बेनिखायनो माबायदि मानसिजों लोगो जायो बा माबायदि मानसिजों थाबायदो बा माबायदि खोथा बाथ्रा सावरायदो लोगोफोरखौ लोगो मोनोबा जे फरायनायनि सोमोन्दै सावरायदो ना बायदिसिना गाज्रि माबा माबि सावरायदो बेफोरखौ जों हमनो हायो। एसे नोजोर लानांगौ बिमाफोरा जे बिमाफोरा सांग्रां जाबानो गथ'आ मोजां जायो आरो आंनि बायदिब्ला। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि भबेस बर', जा आफानि नामा उनिल कुमार बर', ओमफ्राय जा आइनि नामा फुकुनि बर'। आङो जोंनि गामिया जाबाय बाथाबारि, आङो बाथाबारियाव थानाय। आङो आंनि फरायनायखौ डन बस्क' स्कुलाव जागायजेननायमोन डिमाकुसियाव। आङो बै स्कुलाव क्लास 9सिम फरायनाय, ओमफ्राय आङो लेटारेल एन्ट्रियाव नवोदयाव जइन जानाय क्लास 9आव, ओमफ्राय आङो क्लास 12सिम बेयावनो साइन्स स्ट्रिम लानानै फरायबाय। ओमफ्राय आङो क्लास 12आव बेयावनो दक्षिणा एग्जाम होनाय। दक्षिणाया जाबाय मोनसे NGO जायनि गोरिबफोरखौ फोरोंहोयो। आङो बेयाव पास जानानै ओमफ्राय बोसोरसे कचिं खालामहैबाय। बेयाव बोसोरसे कचिं खालामनानै आङो नीट एग्जामखौ क्लियार खालामबाय। नों जे दक्षिणानि गेजेरजों पुनेयाव थाहैबाय, बे पुनेयाव थानाय समाव बिनि टाइम शेड्युलफोरा माबायदि? जोंखौ फुङावनो 5:30 बाजियावनो फोजायोमोन जोंखौ। जोङो ओमफ्राय सिखारनानै फुङावनो 6टा बाजासिम यगा खालामहैयोमोन। ओमफ्राय 6टा बाजानिफ्राय 7टा बाजासिम नोंनाव सम थायो, नोङो फरायनोबा फरायजायो। ओमफ्राय नङाबा बै समाव नोङो फ्रेस जानानै मा होनगोन इयो ब्रेकफास्टनि थाखाय थाङो। ओमफ्राय जोंना क्लासआ फुंनि 7:30निफ्राय 1:30 दंमोन आरो क्लासआ। ओमफ्राय बेनि उनाव जोंना लान्च दंमोन। ओमफ्राय लान्चनि उनाव घन्टासे थायो, नोङो बेयाव उन्दुनोबा उन्दुजायो, नङाबा ओमफ्राय नोङो बेयाव फैबो जायो। ओमफ्राय नोङो बै माने 3:15निफ्राय नोंना आरो सेल्फ स्टाडि थायो 6टा बाजासिम। ओमफ्राय 6टा बाजानिफ्राय नोंना 7टा बाजासिम फ्रि टाइम थायो, नों बे समाव फरायनोबा फरायजायो। ओमफ्राय 7टा बाजायाव जोंना डिनार जायोमोन। ओमफ्राय औ, ओमफ्राय 7:30सिम डिनार जायो, ओमफ्राय 8टा बाजासिम एटेन्डेन्स जायो। ओमफ्राय हरावबो माने क्लासरुमा एनि टाइम एभेलेबल थायो फरायनो थाखाय। नोंखौ सोंनो लुबैबाय, बे दक्षिणा एक्चुअलि अनलि फर JNVनि थाखाय ना गुबुन गुबुन फरायसाफ्राबो बेहाय माने एन्ट्रेन्स होनानै थांनो हायो? दक्षिणाया माने मोनसे NGO जाबाय। ओमफ्राय दक्षिणायाव सरकारि स्कुलाव फरायनाय गथ'फोरा एडमिसन लानो हायो आरो। एडमिसन माने बेहाय माबा जायो, बेयाव एन्ट्रेन्स जायो। ओमफ्राय एन्ट्रेन्सआ जाबाय बेयो 12नि बेसिसाव होयो, 12नि सिलेबास थागोन नोंना। ओमफ्राय बेबायदिनो जायो एग्जामा। बेखौ जुदि नों क्रेक खालामनो हाबाथाय नोंनाव कल फैगोन। ओमफ्राय जुदि नों इन्टारभिउफोरखौ फिलआप खालामनानै जुदि पास जायोबा नोङो बोसोरसेनि फ्रि कचिं मोनगोन आरो 0 कस्टआव। माने बे जायखिजाया बर' मिडियामानो जा एसामिस मिडियामानो जा गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय बे स्टुडेन्टफ्रा जायफ्रा साइन्सआव फरायदों बिसोरो हायो थारमाने। औ, माने बेयाव लेंगुवेजनि प्रब्लेम दंबाबो बिसोर सल्भ खालामना होयो लेंगुवेजनि प्रब्लेमखौ। बिदि प्रब्लेम जाया आरो। आदसा, बेनिफ्राय बेयो बिराद मोजां बिदिब्ला। जायखिजाया बै जिथु एन्ट्रेन्स होनो थाखाय बे आनजादा दानिया माबायदि जायो?
माने खालि जिखिनि माने बायजो माने नाङा फाङा खोथाफोरखौ लायालासेनो बेबायदि माने एप्सफोरखौ लानानै नायोबा थारमाने गोबां सोलोंथाइखौ लानो हानाय खाबु फैबाय आरो नङा होमबा जायखिजाया बिराद मोजां दा जों नुबाय दायो जोंनि बर' गथ'फोरा बांसिनै दायो क्लास 9 सहैनाय लोगो लोगो क्लास 10 सहैनाय लोगो लोगो मबाइल नांगौ जायो माने बाइक नांगौ होननानै बिराद माने माबा खालामो बे मोजां नामा माने मबाइलखौ जोङो मोजां बुस्थुनि थाखाय बाहायबा मोजां ओमफ्राय आङो बे बुस्थुखौ साजेसन खालामगोन जे पेरेन्टसफ्रा एसे नायबानो जाबाय आरो गथ'खौ मा बुस्थुनि थाखाय बाहायदों जुदि ससियेल मिडियाफोर बेसि बाहायदोंबालाय आं बेखौ साजेस्ट खालाम आरो मबाइल होनो गथ'खौ मानोना ससियेल मिडिया होनना बुंनाय लोगो लोगो गोबां मोजां गाज्रि खोथाफोरा माने जायखौ सानथावा बेफोरखौबो बेहाय दिन्थिनाय जायो नङा होमबा ओंखायनो माने लाइफखौ हयथ' स्पइल खालामनो हागौ नङा होमबा बे मोजां खोथा बेनिफ्राय जों नुबाय दायो कलेज मेट्रिक पास खालामनाय लोगो लोगो गथ'फोरा एकदम बाइक नांथारगौ होननानै बुङो लाथारनांगौ नामा नोंथांनि बायदिब्ला आंनि मथे बाइकखौ गोनांथि गैया माने गावनो मोनसे सम लानानै फरायनाय समाव फरायोब्ला मोजां जायो नङा होमबा बांसिनै जिहेथु जोंनि फरायसाफोरा बर'फोरजों फरायो एसामिसाव फरायो दा जायखिजाया बै एसामिस एबा बर' बिजोंजों फरायनायफोरखौ बांसिनै थारमाने बेबायदि माने दावखोलांनो हाया होननानै बुङो सरासनस्रायै नोङो नंमारगौ नामा नोंनि बायदिब्ला आं साननाय हिसाबै बिदि नङा जिथुनाखि इनफरमेसन थायो इनफरमेसना नोङो बर'आव सोलोंबाबो एसामिसाव सोलोंबाबो इनफरमेसना एखेयानो थायो बेयो लेंगुवेजआ मोनसे हेंथाल'सो जायो आरो जे नोङो बुस्थुखौ बुजिया बेनिखायनो आङो साजेस्ट खालामगोन जे हायोबा नोंसोरो बर' मिडियामावनो फरायनायबाबो एसे इंलिसफोरखौ मोजां खालामना लाबानो जाबाय नेशनेल लेंगुवेज हिसाबै जों हिन्दीयावबो माने खालामनो हायो हिन्दी इंलिसखौ जुदि फ्लुयेन्सि खालामना लानो हायोबा प्रब्लेम गैया बांसिनानो दिनै दाथ' सिगाङाव बेबायदि दक्सिना माबा माबि बिदि हेल्पिं माबाफोर गैयामोन खिन्थु दानिया गोबां दायो नुबाय दा बिटिसि सरकाराबो दायो माने बड'फा माने UN ब्रह्म सुपार 50 फोसावदों SCSनि थाखाय एससिनि थाखाय दा बेयो नोंथांनि बायदिब्ला बेबायदि होनाया मोजां ना गाज्रि आंनि हिसाबै बेयो मोजाङानो गथ'फोरखौ दावगानो माबा मोनो राहा मोनगोन आरो बेफोर मोजां सुपार 50आवबो देग्लाय गोबां फरायसाफोर दायो निटआव माने उथ्रिसारनो हादों दा बेयो मोजां जोंनि थाखाय नङा होमबा जों नुबाय दायो माखासे फरायसाफ्राबो माब्लाबा मेट्रिकआव बिराद मोजां पास खालामब्लाबो खिन्थु साइन्सनि बिथिङाव थांनो नागिरा दा बेयो नोंथांनि बायदिब्ला साइन्सआव खिन्थु मेथ्सआव मोजां साइन्सआवबो मोजां खायफा खिन्थु साइन्सआव थांनो नागिरा माने टाफ जागोननानै नंगौ नामा साइन्सआव बिराद टाफ नामा साइन्सआ बिब्दि टाफ नङा माने जुदि गावआ इन्ट्रेस्ट थायोबा गासै बुस्थुखौ इजिखौनो नाङो ओमफ्राय नोङो मा मोजां गेलेनानै मोजां मोनो आङो फुटबल गेलेयोमोन दा बे दक्सिना थानाय समावबो बेबायदि फुटबल गेलेनो होयोमोन जायफोरा साइन्सआव फरायदों दा बिथांमोनखौ जेनेबा नैबे दक्सिना बायदि माने निटआव उथ्रिसारनो थाखाय कच लानाया एकदम गोनां नामा एक्सुवेलि कचआव मा थायो कचिं लानायनि गोनांथि गैया कचिंआ जाबाय नोंना जुदि डिसिप्लिन गैया कचिंआ मोनसे डिसिप्लिन फोरोङो नोंखौ माबादि फोरोंनांगौ जुदि नों गावनो सेल्फ डिसिप्लिन जायोबा नोङो न'निफ्रायबाबो फोरोंनो हायो ओमफ्राय आजिखालिनि जामानायाव PW फोर दं नोङो अनलाइननिफ्राय फोरोंनो हायो नाथाय प्रब्लेमा बे जे नोंना डिसिप्लिन थानाय नङा न'आव नोङो जुदि गावखौ सेल्फ डिसिप्लिन खालामनो हाबा ओमफ्राय नोङो जुदि कनसिस्टेन्सिखौ लाखिनो हायोबा बिब्दि नङा जे नोङो 14 आवार्स फरायनायनि गोनांथि दं नोङो जुदि एटलिस्ट 10 आवार्स पार डे फरायबाबो नोंना आरामसे निटआ क्रेक जागोन कचआव एक्सुवेलि मा होनाय जायो दा जेनेबा दक्सिनानि एसे एग्जाम्पल हिसाबै लानो नागिरदों आङो बुंगोन कि कचिंआव मोनसे बेनिफिट बे थायो जे नोंना जुदि डाउटफोर दंबा टिचारजों नोङो क'पारेट खालामनानै डाउटखौ इजिलि सल्भ खालामनो हायो जिथुनाखि आं नाङो कि अनलाइनाव मोनसे बेयो लेगिं इस्यु आरो जायखिजाया माने नाजायोब्ला खिन्थु कच गैयाबाबो हायो न'निफ्रायबाबो दा कचआव जेनेबा माखासे माने रोङि खोथाफोरखौ एसे दाजाबदेरनाय जायो नङा होमबा खिन्थु बेखौ नों जुदि गाव हारसिङैबो खालामनानै जायोबा मोजां जायो नङा मोजां खोथा बेनिफ्राय जोबनायाव दानि जेसेबांखिनि माने फरायसाफोर दङ दा बिथांमोनखौ नोङो फरायसा हिसाबै जिहेतु नोंबो सासे दायो जोंनिसा बिथांमोननिसिम मा खावलायगोन नोंसिम आङो बुंगोन कि निट एग्जामखौ क्रेक खालामनोबा बिब्दि नङा जे नोङो 2 years 3 years फरायनांगौ बोसोरसेयाव हायो हानाया खिन्थु जोंनि सासे सिनियरा बुंनायमोन आरो निट एग्जामा बेयो स्प्रिन्ट रेस नङा
बैयो 100 मिटारनि रेस नङा, बैयो माराथन रेससो। नोङो बेखौ जुदि दसे फरायनानै दसे उनाव दोनगोन बिदि सानबा जानाय नङा। नोङो दैलि फरायनांगोन आरो दैलि नोङो जुदि एटलिस्ट 6 आवर्स 8 आवर्स दैलि फरायबाबो निट एग्जामा क्रेक जागोन। ओमफ्राय निट एग्जामाव जुदि नों प्रिपेयार खालामो बै समाव बहुद नोंनाव प्रेसार थागोन, स्ट्रेस फैगोन। ओमफ्राय नोंना जुदि नों मक टेस्टफोर होबाथाय नोंना जुदि मार्क्सफोरा खम फैयोबा बहुत डिमटिभेट जायो। बिब्दि माबाया नेचुरेल फेन'मेना, मार्क्सफोरा खम फैयो, बेयो फैनाया माने नेचुरेल आरो मा बुङो। दानि उन जोलैफोरनिसिम दायो जोबथायाव मा खावलायगोन जेनेबा दायो जायफ्रा फरायबाय थादों? आङो बुंगोनखि दायो जाय फरायसाफोरा फरायबाय थादों, आङो आसा लाखियोखि बिसोरो आंनिसाय बुरजा मार्क्स लाबोनानै मोजां रेंक मोननानै मोजां कलेजाव थांथों।